दिनै गोथार बाथौ सान जिहेतु माग दाननि नैथि मंगलबाराव मोनफ्रोमबो बोसोराव गोथार बाथौ सानखौ फालिनाय जायो आरो आं दायो दङ क'क्राझार सोहोराव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टाराव दङ। बेयावबो दिनैनि गोथार बाथौ सानखौ खोब गाजा गोमजायै आरो गोथारै फालिनाय नुनो मोनदों आरो जिहेतु आं बेयावहाय दङ फुंनि हाबाफारिया जिहेतु जोबनानै थांबाय बाथौनि जि गोथार फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। बेनि उनाव गोथैसि बावनाय बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। बेनि उनावहाय दायो आर'ज बाथौनि सेरावहाय गोथारै आर'ज बे हाबाफारिया सोलिनानै दङ आरो नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों। बे जाबाय क'क्राझार सोहोराव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टाराव जिहेतु मोनफ्रोमबो बर' हालामफोराव बर' हा गुबै ओनसोलफोराव दिनैनि सानखौ गोथार बाथौ सान हिसाबै फालिनाय जादों आरो गाजा गोमजायै खोब गोथारै बे हाबाफारिखौ जों फालिनाय नुनो मोनदों आरो समानैनो क'क्राझार सोहोरावबो क'क्राझारनि बाथौ धोरोमारि बर'फोराहाय दिनै लोब लोब ओंखारबोनानै गोथारै बे हाबाफारियाव बाहागो लानाय नुनो मोनदों आरो आंनि लोगोआव थानाय केमेरा पार्सना बे नुथायखौ दिन्थिगासिनो दङ। सिजौ गुदियाव गुगुरुब खुलुमनानै आलारि बाथि सावनानै खोब गोथारै दिनैनि दिनखौ फालिनाय जादों। आं आसारि दङ बिथाङा जिहेतु दिनैनि हाबाफारिखौ सामलायदों बिथांनिफ्राय मिन्थिनो नाजागोन। गोथार बाथौ साननि नोंथांनिसिमबो हामग्लायनाय थाबाय। दिनैनि गोथार सानाव मा बुंगोन? गोजोन्थों। आंनिफ्रायबो गासै सुबुं माहारिनिसिम गोजोन हामलायनाय थाबाय। दिनै बाथौ सिबियारिनि थाखाय मोनसे गोथार सान। जों मोनफ्रोमबो बोसोराव माग दाननि नैथि मंगलबारखालि गोथार बाथौ सान हिसाबै फालिबोदों आरो गुबुन गुबुन बोसोरनिफ्रायनो दिनैबो जों सानसेनि प्रग्राम लानानै बे हाबाफारिखौ खुंगासिनो दं। दा नै जों गौमा आर'ज लागासिनो दं। बे गौमा आर'ज लानायनि थांखियानो जाबाय जाहाथे जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव सान्थि गोजोन खौसेथि लाबोनो हायो। जाथि गस्थिनि गेजेराव जाहाथे दाङा बाजिया जोबस्रांनानै गावजों गाव एना एनि नासयलायनाय गादबलायनाय सोबख'लायनाया जोबस्रांनानै सोरगिदिं सान्थि गोजोनजों बुंफबो। बिनि थाखायनो जों आफा इसोर बोराइ बाथौनाव दिनै बयबो ज' जानानै आर'ज गाबदों। दा बे हाबाफारिया जागासिनो दं। बेनि अनगायैबो मा मा हाबाफारि लानाय जादों? दा जों नै बे बोसोराव गुबुन बोसोरनि बायदि बांद्राय गाजा गोमजायै हाबाफारि लानो हायाखै। बिनि जाहोनानो जाहैबाय बावैसो सिगां थामहिनबा 19 जानुवारि खालि जोंनि जाथि गस्थिनि गेजेराव एसे भुल बुजाबुजिनि गेजेराव दावराव दावसि जालांदोंमोन। बिनि थाखाय परिबेसा एसे गाज्रि जानानै थानायलाय जों बांद्राय गाजा गोमजायै दिनैनि हाबाफारिखौ लानो हायाखै। अब्लाबो जों हागौमानि थामहिनबा दिनैनि हाबाफारि हिसाबै जों गिबियाव बाथौ थारनाय बेखौ फुंबिलिनि समाव 7 रिंगानि समाव लादोंमोन। बिनि उनाव नैथि हाबाफारि हिसाबै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला 9 गाबनि फिरफिला बेखौ बिरहोनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिखौ जों 8 रिंगा 30 मिनिटाव मावफुंदों आरो बिनि उनाव जोंनि हारिखौ जोंनि धोरोमखौ जौगाहोनानै दिनैनि पर्यायसिम लाबोनाय जाय गेदेमा बिथांमोना बे संसारनिफ्राय बे माया संसारनिफ्राय रुंसार जालांबाय। बिथांमोननि जिउआ जेरावखि थाया जाहाथे सान्थि गोजोनै थानो हायो आरो जेरावखि जेखि महर थाया जोंनो बोर सारस्रिहरबाय थानो हायो। बिनि थाखाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जों बिबार बावदों आरो बिथांमोननि
जानानै बिथांमोना जाहाथे सोरगोआव आफा इसोरजों जेब्लाबो आलो गोजोन थानो हायो बिनि थाखाय जों बोर बिदों। बिनिफ्राय दा जोंहा नैबे थामथि हाबायाथ' गमा आर'ज जागासिनो दं। बे गमा आर'जनि गेजेरावनो जों गेजेराव बोसोन बिबुंथि दिनैनि बे गोथार साननि सोमोन्दै बा बाथौ धोरोमनि सोमोन्दै बिबुंथि लाखिनाय बोसोन बिबुंथि लादोङो। आरो बे बोसोन बिबुंथि होनो थाखाय जोंनि नैबे क'क्राझार आगोलाव गभ कलेजमोन आथिखालाव इउनिभारसिटि जाबाय बे इउनिभारसिटिनिनो बिबुंगोरा डक्टर लकनाथ गयारिखौ हांख्रायनानै लाबोदों। दा बिथाङा सम जाब्ला निस्सय बोसोन बिबुंथि होगोन। बिनि उनाव जों बे आर'ज हाबाफारिया जोबब्ला एसे हानायखिनिखौ एसे धोरोमनि आल'सना खालायनानै बिनि उनाव जानाय लोंनाय लाहार फाहार खालायदों। आरो जानाय लांनाय लाहार फाहार खालायखांनानै बे हाबाफारि जोबब्ला जोंनि नियम बादियै फ्लेग अफ खालायनाय 4 बाजियाव लादों। बे 4 बाजियाव फ्लेग अफ खालायनानै आरो दिनै जिहेथु जोंनि गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ साननि थाखाय जों दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि जगै साफ्रोम सुबुं माहारिखौ खावलायहरगोन जाहाथे दा मोनाबिलियाव 5 रिंगानिफ्राय 6 रिंगा 30 मिनिटसोनि गेजेराव जाहाथे गाव गावनि न'खरनि लांगोनायाव सोरगिदिं आलारि बाथि सावनानै न'खौ सोरां लाखियो, इसोरखौ आर'ज गाबो जाहाथे जोंनि गेजेराव जेब्लायबो सान्थि गोजोनजों बुंफबनो हानायनि इसोरा जोंनो बोर सारस्रिहरो। बेखौनो आं खावलायबाय दोनो। गोजोन्थों। साबायखर थाबाय। जिहेथु दिनै गोथार बाथौ सान आरो रायजो नाङैनो बर' हालामफोराव दिनै गोथार बाथौ सानखौ खोब रंजा खुसियै गोथारै फालिनाय नुनो मोन्दों। आरो बे हाबाफारिजोंनो क'क्राझार सोहोराव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारावबो फुंबिलि समनिफ्रायनो बायदि बायदि हाबाफारि लानानै खोब गाजा गोमजायै गोथारै दिनैनि बे गोथार बाथौ सानखौ फालिनायखौ जों नुनो मोन्दों।